ड्रागन फ्रुइट रायजोफोर नै जानाय नायनोसै बबेनिफ्राय लाबोनाय दं फंबाय अदालगुरि अदालगुरि मा जायगा भैरबकुन्द लामानि बेसेबां लागावबाय ड्रागन फ्रुइट न'आव जालाबाय कर'ना फिथाइसो नै साइजआथ' कर'नाथार महरा नङा होमबा बबेनिफ्राय लाबोनाय बे जानो मा गामि अदालगुरिनिफ्राय मारैसो लाबोलाखो माबा फिसा साखौ जानायनानै जेबो लाब गैया सेरनै गाहाम दे सेरसेयाव दे जानाय लायनोसै सेरसेयाव थाइसे गाखै आयु बिदिल' आराय तिनस'नो ए होबावदोब्रा जानोबोलै हाबाब मानि सना अजन साइजआथ' एकदम कर'नासो गोदै ना माबायदि बर'जों बर' मा गिखोनलै नै मोजां मोजांखौ जानो थिनजोब्बालै बर'जों बर' खिलायलाय आरो ड्रागन फ्रुइट रायजोफोर नै जानाय नायनोसै बबेनिफ्राय लाबोनाय दं फंबाय अदालगुरि मा जायगा भैरबकुन्द लामानि सेरसेयाव 50 रांसोल' लाबोदों दा नोङो औ दा बेसेबां होनदों सेरसेयाव बेसेबां होनदों खोन्थाहरदो नों 300 रांनि बायनानै लाबोनाय ओमफ्राय 350 आव फानगासिनो नैबे क'क्राझार टाउनाव 350 350 राङाव फानबाय जानो हागोन नैबे माइखि बाजार हिनजावफोरनि हाथायाव दे थाथ' दे फंबाय दे सेरसे लाबाय आङो